नमस्कार खुलुमबाय मेहु आप लोग जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै बर' हारिनि बिर जोहोलावजो फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। दिनै आं नोंसोरनो मा देखायनायदो आं एक्सारसाइज खालामखांनानै माबायदि जायो बयलार बेदरखौ आं माबायदि बयल खालामनानै जायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। दिनैनि दिनाव जोङो प्रेसार बायदिसिना बैफोरबायदि बेमारनिफ्राय बारग'नो थाखाय मोनसेल' राहा दङ एक्सारसाइज। गासैबो आंनि मादैयानो जा आयानो जा बा आदायानो जा बिनानावानो जा फंबायानो जा एक्सारसाइजआ मास्ट बि दिनैनि दिनाव 24 घन्टायाव नोंनि देहानि थाखाय 1 घन्टा एक्सारसाइज होथार फुङाव हायाबाबो मोनायाव। मानो होनब्ला दिनैनि दिनाव गासैबो नोंसोरना मिथिखागौ कमन बाथ्रा गासैबो जानाय लोंनाय मैगं थाइगङा गासैबो मुलि जाजोब्बाय। बेनिखायनो जोंनि देहायाव गासैबो मुलियानो थांजोब्बाय। बेनि थाखायनो जोङो मा जादों दिनैनि दिनाव बेरामखौनो हमना मोनला। उन्दै गथ'आबो मा जालांखौ बेरामखौनो हमना मोनला। नंगौना नङा? मा टाइपनि बेराम जालांदों डक्टरानो मिथिया। अब्ला बेनिखायनो जोङो किसु बेरामनिफ्राय जों एक्सारसाइजजों बारग'नो हायो। ब्लाड प्रेसार बीपी प्रेसार जाना थैबाय, ओइ उमुगा प्रेसार जाना थैबाय, ओइ उमुगा हांसो बेदर जाना प्रेसार जाना थैबाय, अमा बेदर जानानै प्रेसार जाना थैबाय। मानो बुङो? मानि थाखाय? माबायदि प्रेसार जायो? माबायदि नोंनि देहायाव जेब्ला मेजेम जाजोबनानै नोंनि रोदायाव थैया खारनो हाला। नंगौना नङा? नोंनि मोदोमाव मेजेम जाजोबनानै नोंनि रोदा सिं मेजेम जाजोबनानै नोंनि ब्लाड सार्कुलेशना मा जायो? खारनो हाया जायो। अब्लानिया मा जायो? थैया नांथानानै बेनो प्रेसार। नोंनि मोदोमाव मेजेम खालामनाङा। जेसेबां हायो नों मेजेमखौ खमायनो नाजानांगोन। गासैबो सोरबा मोदोम गिदिर पेटला दोङोबा फंबाय बिनानावमोन आरो आंनि आदै मादै बाजैमोन प्लिज नोंसोरनि मेजेमखौ खमाय। जिउआव मोजाङै मोजां थांना थानो गोसो दंब्ला जानाय लोंनाया जेबो गिदिर नङा। एक्सारसाइज खालाम, देहाखौ स्ट्रं लाखि, ड्राइ फ्रुट जा, मोजां फिथाइ सामथाइ ड्राइ फ्रुट जा आरो बेदरखौ माबायदि बयल खालामना जानांगौ बेखौ आंनिफ्राय सोलोंनानै ला। गोथाव जायाबा आं मानसिया नङा। आं जाबायदि बेदर बयल खालामगोन ना बे बेदरा गोथाव जायाबा आंखौ नोंसोर रायबानो जाबाय। जेम्स नोंनि देखायनाया माथो गोथावानो जायाखै होनना बुंगोन। नायनानै ला, मानसिया जेसेबांनो हायो एसेबांनो माने गोरान बुस्थु जानांगौ आरो माने गोरान बादाम काजु बायदिसिना। बेनिफ्राय नोङो मा जायो जोबोर माबा जायो मानसिनाव इनार्जि फैयो, बिराद स्ट्रं जायो बयलजों लोगोसे बेफोरबायदि जाफायोब्ला आरो। बेनिखायनो आं गासैबो फंबाय बिनानावमोनखौ बुङो स्पर्ट्सखौ फकास खालाम, स्पर्ट्सआव फै, गासैबो ओंखारबो खेला गेलेनो, जों साक्सेस जागोन। आरो गावबा गावनि देहानि थाखाय गासैबो एक्सारसाइज खालामनो सोलों, गासैबो एक्सारसाइज खालाम। आरो आंनि लोगो नोंथांमोना आंखौ जेसेबां मोजां मोनो आंबो नोंसोरखौ मोजां मोनो। जों बेफोरबायदिनो अनलायगोन, जों अनलायबाय थागोन। आरो आं जा रोंगौ आं जा मोन्थिगौ नोंसोरखौ हाजासे फोरोंनो नाजागोन। नंगौना नङा फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन? जय हिन्द। फंबायमोना सोंदों आरो आंखौ आदा नों बेसेबां पुसआप मारिनो हायो? आं बिदि फुलखौ माने 70-80खौ हाखायो आरो बेफोरबायदि फुल आरो बेफोरबायदि। लोगोफोर आङो नै बेदरखौ माबायदि बयल खालामना जायो नोंसोर नायदो ना। एक्सुवेलि आङो बे बयलारसो, आं बेखौ बयल खालामखांनानै बेनि दैखौ गारखांखाबाय हा। बेनिफ्राय आं नैयाव एसे दै होबाय, बारा बुरजा दै होआखै आङो। बांद्राय बुरजा दै होसोनाङा आरो दैखौ होयोब्लाबो फोरानजोबनांगोन नोङो। दैखौ बुरजा माबानाङा आरो हा। थोगोन दैया बेखिनियानो। आंनिया बे थौआ बांद्राय देरबाय। बे बेदरखौ आं बयल खालामखांनानै सुखांबाय। बेनिफ्रायनो बे दैखौ आं लास्टाव इसेल' दोनहैगोन आरो हा। बेदरखौ होबाय दा आं, होनानै आं मा होगोन नायदो नोंसोरो। बे राइ नै मा होदों आङो राइ, बै जिरा राइ होना बेखौ बेनि सायाव होबाय आङो। राइखौ होबाय बेनि सायाव। बेनिफ्राय मा होगोन आं दा नोंसोर नायबानो जाबाय। पियासखौ फिसा हा बेफोरबायदि। आं फिसा हादों, गिदिर हायाखै पियासखौ। नै पियासखौ मा खालामखो बेदरनि सायाव खोबजोब्बाय लोगोफोर। बेदरनि सायाव खोबजोब पियासखौ हा। बेदरनि सायाव बरिया खोबजोब्बाय नै पियासखौ बुरजा हो आरो हा। पियासखौ फिसा हानानै बेदरनि सायाव खोबजोब्बाय आं नै लोगोफोर। जायफोरनियाव मेजेम दङ एक्सारसाइज खालामनानैबो मेजेमा खाराखै बेफोरबायदि जानांगोन आरो। आं दा मा होगोन
आं दा मा होगोन नै मा दं बेयाव बानलु आद्राक आरो मा दङ बेहाय लसन दङ बानलु आद्राक लसन हा नै बेखौ आं बेफोरबायदि होबाय देना लानानै बेखौ आं देना लानानै आरो मा खालाम लोगोफोर मैथा मैथा होथारनांगौ आरो मैथा दङ आंनावथ' मैथा गैया नै आं संख्रि होबाय आंहा बेनिफ्राय होनांगौ जेबो गैला आरोना बेफोरबायदि बेदरखौ खोबजोब आरो बे खोबजोबनानै बेखौ मा खालामनांसिगोन दा बेखौ एरनाङा अरखौ खम होनांसिगोन अरखौ खम खालाम बेनिफ्राय बेखौ मा खालामदो नै आं बेफोरबायदि होजोबबायना लोगोफोर बेखौ कमप्लिटलि दा खोबना दोननांसिगोन हा बेखौ बोखांनाङा बे रबजोबलांगोन बेखौ बोखांनाङा हा एरबाय थानाङा बेखौ बे मालाय गासैबो रबजोबलांगोन ओमफ्राय आरो बेयाव मैथा होनांगौ आरो मैथा नङाब्ला माइसुन्द्रि मैथा आरो माइसुन्द्रि होयोबा बे बांसिन टेस्ट जागोन आरो अमा बेदराथ' ओरैबायदि गोथाव जागोन मेजेमा मोदोमा गोथाव जानाय नङा आरो अमा बेदरा मेजेमा अयथासार गोथाव जायो अमानिया आरो बेफोरबायदि बानायनानै नोङो माइसुन्द्रि हो नङाब्ला मा हो मैथा हो अमाखौ ओमफ्राय नोंनियाव माने अमाखौ नों रुग्रोनानै गारनाय जाखागोन नालाय बेदरखौ नोंनियाव मेजेम मोनजाला नोंनि बडिया माने फिट जागोन आरो बेफोरबायदि आरो आं फंसे खोथा बुंबावनि आंनि लोगोफोर आं दाख्लैबावै लोमजादोंमोन ना आं बेखौनो बुङो आरो कर'नाया गोबां डेन्जार आं दाख्लैबावै लोमजानायाव आङो 78 किल' दंमोन आं दिनै 71ल' दङ आरो 7 किल' खमायदों आरो आं आसरित जादों गावखौनो बेनिफ्राय मा जादों आं बे लोमजानायाव बिसना सानिफ्राय सिखारबा आं जगरबलायनाय जादों आरो ओरैबायदि दुरबल जादों आं लाइफआव बेफोरबायदि दुरबल जाफेराखैमोन लोगोफोर बेनिखायनो कर'नाखौनो होनना बुंनांसिगोन दानि लोमजानाया गोबां दुरबल खालामो मानसिखौ आरो आंथ' सेंग्राबावसो सेंग्रायानो बेफोरबायदि दुरबल जादों आंनि जायगायाव सोरबा बोराय बुरैबाथ' थैखागौमोन आं गेरेन्टि होनना बुंनो हायो बेनिखायनो एसे खाबदान जा आंनि लोगोफोर जानला मानला बे पाहार सेरनि दैफोराव दुगैनानै गरम बोथोराव थान्दा दै लोंनानै बा थान्दा माइ मेबि लोंनानै बेमाराव गोलैनाङा आं गाव मोननायखाय मिथिबाय आं दाख्लै डेन्जार जाफैदो 7 किल' खमायदों आं लोगोफोर खाबदान था गावबा गाव गावनि देहाखौ गाव जोथोन ला जाहाथे आं बायदि जानाङा आरो आं बेखौनो बुंनो सानो आरो नै सोरनियावबा गिदिर मेजेम दोङो एक्सारसाइज खालामनानैबो बडिखौ खम खालामनो हाया माबायदि जानांगौ फेट्सखौ बोरै खमायनांगौ गासैबो बेदरफोरखौनो बेफोरबायदि जाग्रा खालाम गोबां माबा जायो आरो मानसिया मोजां जायो स्ट्रं जायो स्किना मोजां जायो बेफोरबायदि आरो आंनावथ' आइबो बेरजोबदों दाखालि लोमजाना मोखाङानो नायजाला अब्ला लोगोफोर आं नोंसोरनो देखायबाय बे ओरैबायदि मोजां जाहैगोन लास्टा लासै बेखौ गोबाव रुदै अरखौ खम होनानै खम टाइम रुना बे रुजोबनानै बे रबजोबनानै सिङाव थांजोबगोन बे पियास बेफोरो हा अब्लानिया माने मा जासिगोन बेयो दैखौ आरो एकदमबारे बुरजा होनानै खम खालामजोबनो नाजा आरो दैखौ बुरजा दोननाङा बेनि दैया जोबोर गोथाव जाहैगोन लास्टाव गोदैनो बाट लेकिन मा दैखौ माने खम खालामनांगौ आरो नों दैलाव दैसावबा बे गोथाव जानाय नङा पियासखौ फिसा ना अब्लाथ' आं देखायजोब्बाय नोंसोर नै बेखिनियानोल' आं जेबो होआखै राय होदों बानलु होदों लसन आद्राक होदों आरो पियासखौ माबायदि होदों बेदरनि सायाव खोबना होनानै बेखौ खोबना होनांगौ बास दोनबाय थादो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन जय हिन्द